एयारपर्ट थांनाय लामा गैया नायलांबाय थादों नोंथांमोना दा जोङो एयारपर्ट नायनो थांगासिनो दं एयारफिल्डआव थांगासिनो दं हलंगि एयारफिल्ड गैया थौदो लोगोफोर इटानगर थांदोंमोन फैयै फैयै गिदिंना फैबाय दा एसे बेलासि जाबाय एयारपर्टखौ नोंथांमोननो आङो दिन्थिलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम एयारफिल्ड माने एयारपर्ट माने एर'प्लेन बाग्रा एसे गोजानानो जों गोजानानो ना एसे वा 4 किल'मिटारनो जों थांगासिनो दं बेयाव एसे रेस्ट लादों माला माला एसे मोजां जायगा बानायखो दा जोब्बायथ' आरो लाइट जोंबाय बेलासिनि 6 बाजिबानो लाइट होखायो बेयाव दङ मा होनदों मा लिरदोंलै Doni Poro आज जार
जादों नामा बोरिं जानो हादो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नाय बैलाय मा गेट बेलाय औवाजों बानायनाय गेट नामा बेलाय बेनो मोनला बेम्बु औवाजों बानायनाय गेट बियो जों बिनिफ्राय हाबनो मोनदों बेयाव माने हाबनायनि एलाव गैया जायहा माने बिनिफ्राय टिकेट थानायफ्राय हाबोमोन ना टिकेट श' खालामना